हेलौ लोगोफोर, नै दायो जोङो खैराबारियाव थांगासिनो दङ दुर्गा फुजानि जोबथि साननि एसे बेरायना फैनो होननानै फैदों जोङो। दा थांगासिनो दङ खैराबारिसिम, दखानफोरा गासिबो बन्द'। नै नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअ'खौ, मोजाङै नायलांबाय था मा मा नुयो खैराबारियाव। नै गोबां सुबुंफोरा जमा जादों, दुर्गा आइखौ थिखांदों गारियाव। लांनो नागिरदों दुर्गा आइखौ, दिनै जोब्बाय नालाय ओंखायनो मानसिफोरा मोसादों रंजादों, दोनहैनो नायदों, नायलांबाय था। बा जि मानसि जाखादों दिनै, नै लोगोफोर जोबथि साननि। लोगोफोर भिडिअ'खौ लाइक, कमेन्ट, शेयार खालाम, लोगोसे आंनि चेनेलखौबो साबसक्राइब खालामना हो बयबो।